Ang. Ang. Mana female tiar din ka. Pokoknya aja. Ambai, जों दिनै करबुक साब डिभिजन आन्दार जोंनि पूर्व मानिक देवना जों भिजिट फाइजाक थांनाय 19 तारिख 2 तारिख आफुरो जोंनि बुखुक जोंनि बिनि साजला संसार न याखरि थांगा बाहायके थांगाय माले आफुरो बुमारो खाबाव थांजाक बिनि बसा थैतोगना थांफोर लुगै थैया इंगे बरक जतन किसा चुबा चुक नांमानि बागै बरक करि जाबा आंनि चांनाय बरकबा हायगे बरनो जों जे तिप्रा मथा करबुक साब डिभिजन इंगै जों जे चुकसाक थै बरनो किसा थैरो फैका तो माने हिनमाले जत पारा प्रतिबेशीबो किसा मिसा जतन सालायो जतन किसा किसा चुबा दि हिनके जतन नाखर लायखा हायगे आं पेरेन्ट्स रंबो सानाय बसा सराय गनां रक किसा सेफ खालाय तनानि चेष्टा खायदि ने गाबले तिता खायदि कारण सराय 3.5 বছর 4 বছর খাইतंगा खतर सिंगै तंगा तो जागो बुफा पान तंना नाङो बुमा पान तंना नाङो लाई सिरो आरो कायसा सानां सिनि तिरपर कबाय सिनि बरखले बिसिबाग मासे माने काबां काम खायाजाक नो माइ फाया बिनि बागैनो जत बमा बफा जत हापा माथां ओ बासारखले नो तो लाई बनो नायने करै माने बागैनो प्रब्लेम लाई दाबोसि बिसियो बगनि तंग माने बनि खलासि करै गेरा लाई बगिरो कायसा जागा गोसे हिमालय चिनि आं मुंनो खुलचनाय बारंगारां चिनि पटेन मास्टार त्रिपुरा बिनि खला गोसे भक श्राद्ध खायनि बागै जागा मालासि कारण बनि स्पेसिक करै ए लाई चिनि बुरुंने हला बतिजार थानायबा आं सिककनो सा लाई हेबन बाखारक ताबायते बतो थाङैसि बाया बतो जों कुनु खायजानि करै बिनि जों बाय तंग जानायसि इसुक जरा 4 বছর तंग जानाय बिनि ऊपर तो सुइजाकसि इसुक खालायबा बनो नक दुखबो तालालाय दि आलाय जत बाथा कास्रांगे तंगनि गाम खाय आं हामबायरनाय सिनि लिडार्स रंनो सिनि रफाय सबायजा सिनि वाइटिएमि सटेन जयरियां जुद्ध जय जमातिया हलेन मोहन त्रिपुरा ए लोकेल लिडार तंगो सिनि अरनि हारादन त्रिपुरा गे सिनि दुइ चेयरमैन तंगो गे खूब माने बुखा नांजानाय तो खबर न गरीब नरक नुगैबो मानो आबो तो जों साना नांलिया फेस नायनो नरक से मानो आं हामबायरनाय बबाग्रानो कारण बनि जे नाहारमुं आ साबायनो जों दिनैसो जरा करबुक साब डिभिजन सुबासु बिनि मुंबाय तुइ थाइसाफा नंथों माइरं कलसाफा नंथों रां खलसाफा नंथों जों तिप्रा मथानि हनै जों बबाग्रान दागि मुंबाय जों जत जागानो सुबासु होय दं असन सावनारनाय हामबाय।